आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय मोनसे डिजिटेल आपडेट। आं दाख्लैबावै नोंथांमोननो होदोंमोन मोनसे रिसार्च खालामनानै नोंथाङा फैसा खामायग्रा बे केसबेक मोनो। नोंथाङा बे बिल हाब होननायाव बयनिख्रुइबो बांसिन नैबे बिल हाब होननाय मोनसे एबा बेयाव नोंथांमोना रिसार्च बानायग्राफ्रोमबो बेयाव नोंथाङा फैसा मोननो हागोन। बेयाव माबायदि केसबेक मोननो हायो, आं बेनि नोंथांमोननो आपडेट होखाबायमोन। थेवबो जाय बिथांमोना गोदान भिउवार, नोंथांमोननि थाखाय आं नैबे भिडिअखौ लानानै फैबावदों। नोंथांमोना बेयाव बोरै रिसार्च बानायनानै बेनिफ्राय केसबेक मोननानै आरो फिन बे केसबेकजोंनो नोंथाङा गावबागावनि नेक्स्ट मान्थनि रिसार्चफोरखौ नोंथाङा बानायना लानो हागोन बा नोंथाङा गुबुननि रिसार्च बानायनानै बे एपनिफ्राय केसबेक फैसाजों नोंथाङा बेयाव बिजनेस बायदि नोंथाङा बेयाव फैसा खामायनो हागोन। बेयाव गोबां पारसेन्ट होयो नोंथांनो रिसार्च बानायग्राफोरबो। आङो बेनि आपडेटखौ होगोन। लोगोसे नोंथाङा बे एप्सखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव आङो बेनि लिंकखौ होनानै दोनदों। बे लिंकजों थाङोब्लाथाय नोंथाङा बेयाव केसबेक मोननो हागोन आरो नोंथाङा बे एप्सखौ बाहायनानै गोबां नोंथाङा बेयाव बेनिफिट मोननो हागोन। गिबियावनो नोंथाङा बेयाव रिसार्च बानायनो थाखाय नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों रिसार्च बानायग्रा नैबे मबाइल आरो नैबे डिटिएच आरो गुगोल प्ले स्ट'रनिबो नोंथाङा बे मोनथाम सिस्टेमनि नोंथाङा बेयाव रिसार्चखौ बानायनो हागोन। नैबे मबाइल रिसार्च, टिभि रिसार्च आरो गुगोल प्ले स्ट'रनि नोंथाङा बेयाव एजियावनो रिसार्चखौ बानायना लानो हागोन आरो बेयाव केसबेक मोननो हागोन। गिबियाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों वलेट बेलेन्स। वलेट बेलेन्सआव नोंथाङा फैसाखौ एड खालामनानै लाग्रोनांगोन। नैबे वलेट बेलेन्सआव आंनिया दा बेयाव 200, आं बेयाव फैसाखौ एड खालामदों। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों, बेयाव नोंथाङा रिसार्च बानायनो थाखाय नोंथांनि बेंकनिफ्राय बेयाव फैसाखौ एड खालामनानै लाग्रोनांगोन। अब्लासो नोंथाङा नैबे बिल हाब होननाय नैबे एप्सनि जोहै नोंथाङा रिसार्चखौ बानायनानै बेनिफ्राय बेनिफिट मोनहैनो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव बेंकखौ नोंथाङा एड खालामनो थाखाय, बेंकनि बेलेन्सखौ एड खालामनो थाखाय नैबे प्लासाव क्लिक खालामनांगोन। बे प्लासाव क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव बेसेबां फैसाखौ एड खालामनो बेयाव लिरनांगोन। नोंथाङा बेयाव 500निफ्राय नोंथाङा 1000हालागै बेयाव फैसाखौ एड खालामना लाबानो जाबाय। बेबायदि दानिया नोंथाङा नैबे पेयाव क्लिक खालामनांगोन। बेबायदि पेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि बेयाव मोनसे अपसन गेवगोन। पेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो दानिया नोंथांनि जि नोंथाङा ट्रेन्जेकसन नैबे एप्सफोरखौ बाहायो, पेटिएम, फनपे बा नोंथाङा गुगोल पे, बेफोरबायदि एप्सआ गेवगोन। बे एप्सआव नोंथाङा क्लिक खालामदो। बेबायदि क्लिक खालामनानै नैबेयाव रिसार्चखौ नोंथाङा दानिया बानायनो हासिगोन। बेबायदि दानिया नोंथाङा बेबायदि बिलखौ बेबायदि नुगोन आरो नैबेयाव पे नैबेयाव क्लिक खालामना होबानो नोंथांमोना बेयाव इजियावनो बेबायदि नोंथांनि इउपिआइ नाम्बारखौ होनानै बेयाव नोंथाङा बेबायदि पे खालामना लाबानो जाबाय। दानिया नोंथाङा बुजिबाय जानो हागौ। बेबायदि नोंथाङा फैसाखौ बेयाव एड खालामनानै लाग्रोनो नांगोन। दानिया बेयाव रिसार्च बानायनो थाखाय नैबे मबाइलाव क्लिक खालामनांगोन। बे मबाइलाव क्लिक खालामनानै नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबेयाव टाइपिं खालामनांगोन बा नोंथाङा गुबुन मानसिनि मबाइल रिसार्च खालामना होनो नागिरदों, बेयाव नैबेयाव मानसिनि बे मबाइल रिसार्च बानायग्रानि नैबेयाव नाम्बारखौ बहायबानो जाबाय। एयारटेल, जिअ', बिएसएनएल, भिआइ बेफोरबायदि कम्पानिनि रिसार्च जुदि नोंथाङा बेयाव बानायनो सानदों, अब्ला बेयाव नाम्बारखौ बहायबानो जाबाय। दानिया नाम्बारखौ बहायनानै बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि दानिया नैबेयाव नुनो मोनदों, नोंथाङा बेनि नाम्बारखौ नोंथाङा बेयाव नुगोन आरो नैबेयाव नोंथांनि प्लेन, नोंथाङा बेसेनि बेयाव प्लेनखौ सोयो, रिसार्च बानायनो सानदों, बेयाव नागिरबानो जाबाय। नागिरनानै नोंथाङा नैबेयाव बेबायदि प्लेनखौ नागिरनानै नैबेयाव क्लिक खालामबानो जाबाय। बेबायदि डाइरेक्टयै क्लिक खालामना होनाय लोगो लोगोनो नैबेयाव बेनि डिटेल्सखौ नुगोन, भेलिडिटि नुगोन, नैबेयाव डेटाखौ नुगोन। बेफोर नोंथांमोना बेखौ बुजिखासिगोन। दानिया नोंथाङा रिसार्च खालामनो थाखाय नैबे सुइचखौ नोंथाङा बेबायदि सुइच खालामना होबानो बेयाव रिसार्चआ अट'मेटिक जागोन। दानिया नोंथाङा बुजिबाय। बेबायदि नोंथाङा रिसार्चखौ एजि प्रसेसआव बानायनानै लानो हागोन। दानिया जोङो बे एपनि बेनिफिटखौ नायबावनोसै। बे एपनि बेनिफिटआनो जाहैबाय नोंथांनो बेयाव रिसार्च बानायग्राफ्रोमबो खेबफ्रोमबो नोंथांनो बेयाव मार्जिन, नोंथांनो बेयाव केसबेक होयो। डाइरेक्ट नोंथाङा बेयाव 100नि जुदि नोंथाङा बेयाव रिसार्च बानायो बा नोंथाङा 400नि रिसार्च बानायो, अब्ला नोंथांनो बेयाव केसबेक हिसाबै नोंथांनो फैसा बेयाव होयो। नैबेयाव नोंथाङा बेनि मार्जिनखौ नायना लानो हागोन। नैबे मार्जिन रेटआव क्लिक खालामबानो नैबेयाव नुनो हागोन। नैबे एयारटेला दा बेसे होबाय दं? नैबेयाव 6% बेयाव होबाय दं आरो नैबे जिअ'आ 4.5% होबाय दं। भिआइआ नैबेयाव 6.2% होबाय दं। बिएसएनएलआ बेयाव बांसिन पार्सेन्ट होदों, नैबे 7.2%। बे चेनेला दा नोंथांमोननो बेयाव होबाय दं। बेयाव केसबेक होगोन, बे पार्सेन्टनि हिसाबैनो बेयाव नोंथांनो केसबेकखौ होनाय जागोन। आरो नैबेयाव जुदि नोंथाङा टिभिनि रिसार्ज बानायनो सानदों, नैबेयाव टाटा प्ले, डिश टिभि बेफोरबायदिनो नोंथाङा बेयाव गावबागावनि टिभिनि कम्पानिखौ नोंथाङा सिलेक्ट बानायनानै बेयाव नोंथाङा बेयाव इजियावनो टिभिनि रिसार्जखौ बानायनो हागोन। नैबेयाव पार्सेन्टखौ नायना लानो हागोन, 5%, 5%, 6%, 13%, 6% बेफोरबायदि गोबां केसबेक होयो। बे एप्सआनो बांसिन केसबेक होयो। नोंथाङा बे एप्सआव इजियावनो जुदि नोंथाङा फैसा जुदि नोंथाङा बिजनेस खालामनो सानदोंबा बे एप्सजों नोंथाङा बिजनेस खालामनोबो हागोन। दानिया नोंथाङा एप्सखौ डाउनलड खालामनो थाखाय आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों। नोंथाङा बे लिंकआव थुनानै डाइरेक्ट प्ले स्ट'राव नोंथाङा बे एप्सखौ डाउनलड खालामनांगोन, बिल हाब होननाय एप्सखौ। बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बार आरो नोंथांनि एकाउन्टनि डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव होनांगोन आरो लोगोसे नोंथांनि एड्रेस होनांगोन। लगे लगे नोंथाङा बे एप्सखौ अपेन खालामनानै बेयाव बेबायदि नोंथाङा मबाइल रिसार्ज खालामनो हागोन बा गुबुननि मबाइल रिसार्जखौबो नोंथाङा बानायनानै बेयाव केसबेक फैसा मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।